Hello friends, खुलुमबाय आंनि बड' जब इनफो YouTube चेनेलाव फिन खनसेबा बयखौबो बरायबावदों। आसा खालामो गासैबो मोजां दं आरो लोगोसे आंबो जोबोर मोजाङैनो दंथ'यो। थ' लोगोफोर दिनैनि आपडेटआनो जाहैबाय CJM अफिस उदालगुरियावहाय पोस्ट ओंखारदों ग्रेड 4 नि। थ' बेवहाय मिनिमाम क्लास 8 पास जानो एप्लाइ खालामनो हागोन आरो बिनि एप्लाइआ जागोन अफलाइन। थ' लोगोफोर नोंथांमोना बेखौहाय अफलाइन खालामनांगोन आरो बिनि साबमिट जागासिनो दङ दायो। CJM अफिसाव डाइरेक्टलि नोंथांमोना हैनांगोन। थ' नोंथांमोना CJM अफिसाव डाइरेक्ट साबमिट हैबानो जाबाय। रिसिपसन जागासिनो दङ। थ' नोंथांमोनाहाय डाइरेक्ट हैनो हागोन। थ' नोंथांमोना बेखौ माबोरै हैगोन होनोब्ला नोंथांमोनाहाय बेखौहाय स्टेन्डार्ड फर्मआवहाय फिलआप खालामनानैहाय बेखौ हैनांगोन एनभेलपआव नोंथांमोना सोनानै हैनांगोन। थ' आङो खिथाखाबाय लोगोफोर अफलाइन जागोन आरो बेनि एप्लाइआ जागासिनो दङ। थ' नोंथांमोना खालामनो हासिगोन। मिनिमाम क्लास 8 पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे खिथाखाबावबाय बेवहाय गासैबो अल आसामनानो एप्लाइ खालामनो हागोन। खालि माने उदालगुरिनिल' नङा बियो गासैबो डिस्ट्रिक्टनि मानसियानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। थ' लोगोफोर जोङो गोबाव खालामालासिनो अफिसियेल नटिफिकेसन नायगासिनो दङ आरो नोंथांमोना बेखौ नायनायनि सिगांनो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंमोनब्ला मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जों थांदिनि अफिसियेल नटिफिकेसनाव लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां गासैखौबो स्टेप बाय स्टेप बुजिलांजोबगोन। दा फाइनालि आङो लाना फैबाय अफिसियेल नटिफिकेसन बे फैदोंमोन CJM अफिसनिफ्राय फैदों। CJM माने बेवहाय होनदों चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेट। नोंथांमोना मिथिखागौ बिनि डेटआ ओंखारदोंमोन जुनावनो ओंखारदोंमोन। जुननि 30 ओंखारदोंमोन बिनि एडभार्टाइजमेन्ट डेटआ। आङो सिगाङावबो भिडिअ खालामदोंमोन नाथाय आंहा बे समाव चेनेला गोदानसोमोन बारा साबस्क्राइबार गैयामोन। अनलि 300-500 दंमोन। थ' बेनिखायनो बारा भिउस जायाखैमोन। नाथाय आं दिनै नोंथांमोननि अननायाव 1 मान्थआवहाय माने 3K रानिं साबस्क्राइबार जागासिनो दङ। थ' नोंथांमोननि गासैबो अननायावनो आं दिनै बेखिनि मोनदों। थ' लोगोफोर आङो साननैसो उनाव लाइभ फैगोन। थ' जोङो दायो नायदिनि बे जाहैबाय ग्रेड 4 नि जब। थ' नोंथांमोना बेखौहाय ग्रेड 4 आव एप्लाइ खालामनो हागोन जुदि मिनिमाम 8 पास जादोंबा। नाथाय 10 पास 12 पासबाबो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। खुनु माने मेनसन खालामनाय गैया जे मेक्सिमाम पास जादोंबा बेवहाय एप्लाइ खालामनो मोना होननानै। थ' नोंथांमोना गासैबो एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय खुनु टेनसन लानाङा। बिनि पे स्केलाबो जोबोर मोजां नाथाय पस्टआ जोबोर खम मानो होनोब्ला बेवहाय माखासे रिजार्भेसन दङ। थ' जोङो नायना लादिनि नाम्बार 2 आव सकिदारावहाय ST-आल' एप्लाइ खालामनो हागोन। थ' जोबोर मोजां खबर ST-नि थाखाय बेवहाय मात्र ST-P-नि मानसियाल' एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे पिअनावहाय जेनेरेलानो गासैबो एप्लाइ खालामनो हागोन। बेवहाय अनलि 1 पस्ट दङ आरो लोगोसे बिनि क्वालिफिकेसना मिनिमाम क्लास 8 पास मोननैयावबो आरो बेहाय दङ स्केलाहाय नुदों नोंथांमोना 12,000निफ्राय लानानै 52सिम जाहैगोन आरो लोगोसे ग्रेड पे दङ 3,900 जोबोर मोजां। थ' नोंथांमोना बेखौहाय अफलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो बेखौ हैनांगोन CJM अफिस उदालगुरियाव हैनांगोन कर्टआव। उदालगुरि DC कर्टनि आन्दारावनो जागोन। थ' लोगोफोर नोंथांमोना CJM अफिसाव थांनानै बेखौहाय डाइरेक्टलि साबमिट हैनांगोन। दायो साबमिटआ माने जागासिनो दङ लागासिनो दङ आरो बिनि लास्ट डेटखौ आं होनखाबाय लोगोफोर बिनि लास्ट डेटआहाय 30सिम थाहैगोन जुलाइनि। थ' नोंथांमोना जुलाइनि 30नि गेजेराव बेखौहाय एप्लाइ खालामनांगोन आरो लोगोसे मोनसे खोथाखौ लोगोफोर नोंथांमोना बेखौ माबोरै एप्लाइ खालामगोन होनोब्ला नैबे नाम्बार 9 दङ। थ' नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मआवहाय लिरनानै एनभेलपआवहाय हरनांगोन आरो लोगोसे बेवहाय होनखादोंना रोखा रोखा लिरनाय दङ। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय माबोरै लिरगोन होनना बुङोब्ला एप्लिकेसन फर दा पस्ट अफ पिअन बा सकेदार होदो। जुदि मोननैबो खालामनोब्ला नोंथांमोना एक्सट्रा होनांगोन दै। नोंथांमोना मोननैयावबो खालामनो हागोन नाथाय नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मखौहाय मोननै लिरनांगोन एक्सट्रा पस्टखौहाय नेम अफ दा पस्ट होदो मोनसेखौ आलदा लिरबानो जाबाय पिअननिखौ पिअन आरो सकेदारखौ सकेदार। नोंथांमोनाहाय बेखौ लिरबानो जाबाय आरो बेनि लास्ट डेटआ नैबेवहाय होनाय दङ 30 जुलाइआव। थ' नोंथांमोना 30 जुलाइआवहाय बेखौ हैनांगोन नाथाय मोनसे चान्स दङ बिनि लास्ट डेटखौहाय बारायना होनायनि चान्स दङ मानो होनोब्ला बोथोर गाज्रिनि थाखाय ओंखारनो हाखायाखै नङा होमब्ला लकडाउन जाखायो। थ' बेनिखायनो बारायनो हागौ। दा जों बेखौ माबोरै हरनांगोन एप्लिकेसनखौ जों माबोरै खालामनांगोन। थ' नोंथांमोना नैबे नाम्बार 5 आव नायबानो जाबाय। नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ हरनांगोन दै गासैबो क्लास 8 पासनि डकुमेन्ट्सखौ हरनांगोन मार्कसिटनिफ्राय लानानै सार्टिफिकेट आरो लोगोसे 10 पासनिबो हरनांगोन। बिदिनो एडमिट मार्कसिट गासैखौबो हरनांगोन लोगोसे बेवहाय सेल्फ एटेस्टेड होनांगोन आरो नोंथांमोना गांथाम फट'कपिस होनांगोन दै कालारिं गांथाम होनांगोन आरो बैसोखौ नोंथांमोना मिथिखागौ मिनिमाम 18 इयार्स जानानै ST-ब्ला 47सिम खालामनो हागोन। जोबोर मोजां खबर। थ' नोंथांमोना खालामनो हागोन दा बावैनो खालामबानो जाबाय जुदि एप्लाइ खालामोब्ला। जुदि जेनेरेलबा नोंथांमोना 18निफ्राय लानानै 42नि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन। थ' नोंथांमोना बेखौहाय जुदि बेनि आपडेटखौ नायनोब्ला नोंथांमोनाहाय नायनो हागोन नैबेवहाय होनाय दङ जे बे जाबाय नैबे वेबसाइट बे जाबाय www.udalguri.judiciary.gov.in। थ' नोंथांमोना बेवहाय खालामबानो जाबाय गासैखौबो माने बेवहाय अफिसियेल आपडेट नायनो हागोन बिनि एग्जामा माब्ला जागोन आरो सिलेबास मा होदों नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन। खिन्थु बिनि एप्लाइआ अफलाइन जागोन। थ' नोंथांमोना एप्लाइखौ अफलाइन खालामनांगोन आरो मोनसे खोथा होनबावदों जायफोरनिखि नोंथांमोना एप्लाइ खालामनायावहाय सर्ट लिस्टेड जागोन अब्लासो नोंथांमोना इन्टारभिउखौ होनो मोनगोन। बिनि एग्जामा जानायनि चान्स थागोन खिन्थु भाइभा बांसिन जायो। थ' नोंथांमोनाहाय बेखौ गोसोआव लाबानो जाबाय उनावहाय। थ' नोंथांमोना जुदि क्वालिफाइड जायोब्ला एग्जामनि थाखाय नोंथांमोननि लिस्टखौहाय नैबे वेबसाइटआव होगोन। थ' नोंथांमोना नैबे CJMनि वेबसाइटआव नायनो हागोन लिस्टखौहाय नोंथांमोननि लिस्टखौहाय बेयाव श' खालामगोन।
दा जों फैदिनि नेक्स्टआवहाय लोगोफोर नेक्स्टआ जाहैबाय नोंथांमोना बेखौ अफलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो लोगोसे बेखौहाय थाबैनो हैबानो जाबाय डाइरेक्टलि साबमिट हैबानो जाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो लोगोसे चेनेलावहाय सोरबाफोर गोदानै फैदोंमोनब्ला साबस्क्राइब खालामगोन होननानै आं आसा खालामनानै भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय।